दिनै जोङो बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि जानानै गलाघाट जिल्लायाव जोंनि बिटिसिनि बायरायाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जि मोनसे गाव हायुङारि खुंथाय मोनबाय बे खुंथायनि गेजेरजों मोननैसो हाबाफारि जोङो दिनैहाय लानानै नुजाफैदों बावहाय जे बर'फोरनि गेजेराव जोङो गोबां जुजिनायनि गेजेरजों जोङो बर' कसारी गाव हायुङारि खुंथायखौ मोनफैबाय आरो बे मोननायनि गेजेरजों जोङो थांनाय बाजेट सेसनावहाय बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि थाखाय 13.5 कौटि रां जोंनो हमनाय जादों। बे 13 कौटि आरो 50 लाख रांखौ लानानै जोङो जोंनि गेजेराव जिल्ला माखासे रायजो राजानि जौगाखांनायनि खामानि मावनो होननानैबो थांखि लानायनाय बे थांखि बायदि जोङो दिनैहाय खामानिखौ जागायजेनबाय बा जोङो जुरिजेनबाय आरोखि। दा बियो मोनसे जारिमिनारि मोनसे आगान जानानै थागोन जोंनि बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि। मानोना जायखिजाया जोंनि बिटिसिनि बाहेरा बा बिटिआरनि बाहेरायाव जेसेबां जिल्लाफोर दङ बे जिल्लाफोराव दिनैसिम बे रोखोम जोङो खामानि मावनाय जायाखै। फर द फार्स्ट टाइम गिबि खेबनि थाखाय गलाघाट जिल्लायावनो नोंथांमोननि गलाघाट जिल्लायावनो दिनै बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि जोंनि बिथांखि बा आसनिखौ जोङो बेखेवजेननायनि हाबाफारिखौ लानाय जाहैबाय। जोङो नम्बर बावहाय जोङो बाथौ कालचार कमप्लेक्स बेनिफ्राय जिल्ला ग्रांनि मोनसे बेखेवनायनि जों खाम्फाखौ बेखेवबोनाय जाहैबाय। आरो बेनि उनावहाय जयन्तिपुराव जोंनि मागुनि खाख्लारि बर' एम इ स्कुल बेनि थाखायबो जोङो रिन'भेसन माने बेखौ लुफिननाय जि मोनसे न'नि थासारिफ्रा गाज्रि जाबाय, सोलोंथाइ लानांगौहाय बिल्डिंफ्राथ' मोजां जानांगौ, न'फ्रा मोजां जानांगौ, बेखौ थिग खालामनो थाखाय रिन'भेसननि जोङो जि मोनसे खाम्फा बेखौबो बेखेवनानै फैनाय जाबाय। बेनि उनावहाय बेवहाय मोनसे दिनैनि जि मोनसे दुखु गोनां सान बेजों लोब्बा लाखिनानै गुबैयैहाय बेनोखामोन हाबाफारिया बेनोमोन जोंना गुबैयै बेजों लोब्बा लाखिनानै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो माखासे मोननैसो स्किमखौबो जोङो दिनै बेखेवनाय जादों आरोखि। दा बुंनो थाङोबा बिनेस्वर ब्रह्मनि दिनैनि बे साना सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्मआ बर' हारिनि सासे फुंखा सुबुंमोन, जोंनि रिसर्स पार्सनमोन। बियो जोंनि हारिनिनो सासे सिनस्रि बिथ' हारिखौ दैदेननाय बर' थुनलाइ आफादगिरि जानानै हाबा मावनाय जोंनि गेदेमा गोख्रों दैदेनगिरिमोन। दुखुनांथाव बाथ्राया बेनो बर'फोरनि गेजेराव मोनसे सम फैदोंमोन जाय समावहाय जोङो बर' रावनि थाखाय हांखो लानानै दाङाबाजि जादोंमोन। मोनसे हान्जाया रमान हांखोखौ बर' रावनि हांखो जानांगौ होननानै दाबिदोंमोन आरो मोनसे हान्जाया देवनागिरि हांखोखौनो लानानै आवगायलांनोसै बे मोनसे थांखिजों सोलिनाय बा जोङो थांखियाव जोङो खामानि मावलायबाय थानायावहाय दुखुनांथाव बाथ्रा दिनैनि बे सानखालि देवनागिरि हांखोखौ लानानै खामानि मावनो नाजानायावनो बा बेखौ थांखिखौ मावफुंनो नाजानायावनो बिनेस्वर ब्रह्मआ दिनैनि सानावहाय गावथारजानो गोनां जादों, भिक्टिम जादों बियो। बे दुखुनांथाव बाथ्रा बर'नि गेजेराव बे जानो नाङामोन। हांखोआ जायखि जाया मानो जायखि हांखोखौ लायाथों मानो जोङो बर' रावखौ जोङो लिरनो हायो। बावहाय गाज्रि मोनलायनाय बाथ्रा फैला। आरो दिनैनि समावथ' आं बेखौ बुंनो लुबैगोन, खावलायनो लुबैगोन जोङो बेसेबा गोलाव आगान सुरबोबाय देवनागिरि हांखोखौ लानानै बेखौ सोलायफिननायनि बाथ्रा मालाबा फैनो नांला। जोंना देवनागिरि हांखोआनो बर' रावनि हांखो जाखानांसिगौ बा जानांसिगौ आरो बेखौ लानानै जों आगान सुरलांखानांसिगौ। नङाबा जोङो गोदान सोलायफिननानै बेसेबांबा उनाव जों फावसिफिननानै आगान सुरनांगौ जेंना दङ। बेखौ जों मालाबाबो लुबैया बर' हिसाबै। बर' रावनि हांखोआ देवनागिरि हांखोआ जानाय बेखौ आं दिनैनि बे समनिफ्राय खावलायनो लुबैगोन। आरो बिनेस्वर ब्रह्मनि सायावहाय आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे बिनेस्वर ब्रह्मआ सासे बर' हारिनि थुनलाइ मुलुगनि बा थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै बर' रावखौ जेरैबायदि गेवलांसार होनो थाखाय खामानि मावदोंमोन, नाजादोंमोन, बर'फोरनि गेजेराव थानानैहाय बर'नि रावखौ हारिमुखौ मोजां मोनहोनाय बिथाङा खामानि मावदोंमोन। बे समाव आद्रा थालांनाय जि बिथांनि सिमांफोर बिसन दंमोन बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों मोगथां महर होनांगौआ जोंनि बिबान। बेखौ जों मावफुंनांगोन इयुनावबो बे खावलायनाय थाबाय।